गय माने बिसोर नै लोगोफोर गारहरजोबदों आरो ना इदिनो गासै गयखौ बिसोरो बिदिनो फुजोबदों मादि फुजोबदों नै अंगनबादिनि कर्मि बियो बायदेयाव नै अंगनबादियाव मावो आरो ना इयो नै मादि फुजोबदों लोगोफोर नाय नाय लोगोफोर मादि फुजोबदों नै बर'नि हा बियो 2 बोसोर माबा फांसन खुंनायावनो बिसोरो हाखौ लानो सेबाय आरो ना नै फुजोबफिनबाय नै Stop, fुनोलाय खैबार फुयनाय नोंसोरखो नै बे हानि प्रुफबो दंखायो आरो ना लोगोफोर नै तुम्हें की खबर আছে रेजिस्ट्रेशन जाखानायसो केमेरा इसोरो नै কিবা এটা আলোচনা করি আমি फुनायनिबो जनायाखै आरो ना इसोरो डाइरेक्ट फैनानै डाइरेक्ट फुखादों সরকারের দোকান আমার কেউ দিলে সরকারের দোকান তোমার দোকান আছে কি কইতা কেউ উঠাই দিতে দাও তো প্লাই কেউ প্লাই আছে দিছে আপোনালোকে হে দেখাই আছে আমি রুয়ানি করি থপ পানি তুই উঠাই পানি পাবরে কি নাই लोगोफोर हासार बर'फोर हासियाव फलायनाय जादों आरो ना बिसोरो थांनाय बोसोर गयखौ गायजोब्बायमोन आरो ना ओमफ्राय नै एबार इसोरो गयखौ फुजोबनानै इथिं लांदोंमोन ओमफ्राय बे साइनबर्डखौ गारना दोनदोंमोन आरो ना इसोरो दासो गायफिनजोबदों आरो गयखौ फुजोब्बायमोन इसोरो इथिं गासैयावबो गय दंजोबोमोन आरो ओमफ्राय बर'नि हाखौनो सेबावलायो बोसोरनै फांसन खुंनायावनो फिनबाय नै फिना गारबाय नैयावहाय गासैबोथ' फुफिनजोबदों इसोरो नै सेख'नो हायो नै आरो ना बिसोरनिया नै फुफिनलायबाय नै गयखौ माने फुदों इसोरो नै लोगोफोर गारहरजोबदों आरो ना इदिनो गासै गयखौ